आंनि बुंनांगौआ बेनो, जोङो 1987 मायथाइनिफ्राय बड'लेण्डनि थाखाय जोङो सोमावसारबोदों। 1983 मायथाइयाव जोङो बिटिसि एकर्ड खालामनानै जों सारेन्डार जादों। बिनिफ्रायबो जोङो बाहाय फैलार जाबोदों। आरो नैथियाव बिएलटिनि दिनाव जिथु सुक्ति जादों, बेयावबो जोङो फैलार जाबाय। थामथियाव जोङो दा मिथिनो मोनदों जे जोबथा जोंनि बर' सुक्ति, बे बर' सुक्तियाव जोंनि इन्टायार गहपुर आरो लोगोसे लखिमपुर डिस्ट्रिक्टनि सिमुलगुरि गामिसिम ओरै सदिया, सदिया नङा, जोंनि लखिमपुर डिस्ट्रिक्टनि सिमुलगुरिनिफ्राय लानानै जोंनि बिटिआरआ जागोन होननायाव जोंहा सुक्ति खालामनायाव जोङो गोजोनदों जायखिजाया, आरो बेखौ आबुं जाफुंसारगोन होननानै जोङो आसा फारिबाय थादों। खिन्थु दा फैयै फैयै जों नुदों जोंनि माखासे एरियाफ्रा मोनसे मोननै गामिफोर हाबदों। अब्लाबो जोङो बे समाव गोजोननायाव दङ, जों धोरज'आव दङ, जोंनि बे एलेखायाबो हाबगोन। नाथाय दुखुनांथाव, बे बारावबो दासिमहालागै जोंनि माखासे बे अरुणाचल बर्डार थानाय गामिफ्रा, सोरबा एफआरसि मोननाय गामिफ्राबो दासिमबो हाबाखै आरो सोरबा मोनियाथ' जुक्तियावबो गैला, जों बेखौ बुंनो गैला। जोंनि गामियानो दिनै एफआरसिआव हाबाखै जाहाथे जोङो बेखौ दुखु मोनबाबो मोनसे आयेननि गेजेरजों एफआरसिया जिथु लाजादों, बे हिसाबै जा दुखु मोनब्लाबो जों बेखौ गावखौनो गाव जों बानजायदों। नाथाय जोंनि खाथिनि जिथु गामिफोर धरमपुर, ककिला, बालिगाव, राजपुर, लान्दांपारा, कराइगुरि, बे बर्डार बे गामिफ्रा बेसेबांबा गोबाव समावनो दिनै बिसोरो एफआरसि मोनबाय, नाथाय बिथांमोननि गामिया दिनै बिटिआरआव इनक्लुड जायाखै। बेफोरखौ नायनानै जोङो खोब दुखु मोनदों आरो बेफोरो जाहाथे जानांगौमोन। दिनै माबायदि मावदों बिथांमोना, सुक्तिखौ माबायदि खालामदों, जोङो खुनु मोनदांस' हायाखै। नंगौना नङा जोंनाव गोनो गोथोआ जाबाय थादों। गोबाव समाव गोबां समफ्राव फैयो जोंनि बर' गहपुर ओनसोलनि गासैबो बर' गामिफ्रा बिटिआरआव हाबगोन बुंफैनायलाय जोङो लिडारफोरनि खोथाखौ जों खोनासंनानै जों गोसोफ्राव जों गावखौनो एसे बानजायनानै जोंनि दुखु मोननायफोरखौ जोङो गोजोनग्लाय होनानै लादों। खिन्थु दिनै निउस मिडियाफ्राव जों नुयोब्ला जों आख' दुखु मोनफिननाय जायो। बेनिखायनो आं खावलायनो गोसो जादों, दानि जिथु बिटिआर सुक्ति सायखर बिथांमोना जिहेथु जेरैबायदि सुक्तियाव दङ, बे सुक्तिखौ जाहाथे ए टु जेड माने गासैखौबो मावफुंजोबनांगौ। मावफुंनो थाखाय आङो खावलायहरदों जे बिदि बादख्ल' बुदख्ल' जाहाथे खालामा, जों गावनि बर' जाथिफ्रा जाहाथे गामिफ्रा गोमानानै थाङा। जोङो दिनै दुखु मोनदों, मालाबा समाव जों बुंनो जायो गोसो जायो, जोङो अरुणाचल सिमायाव थानाय मिटारसेल' गोजान जोंनि माने बाउन्डारिया, बे लामाजों जों थांलाय फैलाय खालामो आरो जोंनि जायथु माने गामिफ्राबो दिनै गुगोल मेपाव अरुणाचलावनो दङ। जों अरुणाचलजों थांनोसै, अरुणाचलावनो थांनोसै, जों अरुणाचलनि बाखिन्दार जानोसै। जों बेबायदि मालाबा समाव जोङो दुखु फोरमायो आरो जों गोसोबो जायो मालाबा। खिन्थु जाथि हिसाबै जोङो जाथिनि थाखायनो जों गावखौ सेक्रिफाइस खालामबोबाय। दिनै गोबां जोङो सुबिदा मोननो गोनां दंब्लाबो सुबिदाफोरनिफ्राय जोङो दिनै बन्सित' जाबोबाय। आंनि जिबनावथ' आङो साख्रिबो मोनदों, नाथाय बर' आन्दलननि थाखाय आङो साख्रिबो मावनो हायाखै, जेबो मावनो हायाखै। जाथिनि थाखाय दिनै जिउ बावसोमबोदों, खिन्थु दिनै जोङो जेबो गैया, जों दिनै जिर'। आरो दिनै बे जोंनि इसिबांनाखि जिउ बावसोमबोनायनि फिथाइखौ जाहाथे जोंनि सारा बर' एरियायाव जि बिटिआरआव दा लास्ट मोनसे सुक्ति जादों, बे सुक्तियाव हाबोब्ला जों गोजोनगौमोन। जों जिखि मोना मोनाब्लाबो अब्लाबो खिन्थु जों बेखौ मोनैनि थाखाय जों दासिमबो दुखुआव दङ आरो जोङो एसे खुद्रिनायबो जोङो थायो। मालाबा समाव जोङो जोंनि बर'नि लिडारफोरनि सायावबो जोङो दुखु मोनो, सोंखारिनो गोसो जायो। नाथाय मोनसे संगथनाव थाबोनाय हिसाबै, संगथननि सासे मावथि हिसाबै संगथननि लिडारफोरखौ आं गुबुनफोरबायदि एसे गाज्रि भाषाफोरजोंबो रायनो गोसो जाया। खिन्थु आङो बेखौनो खावलायदों, नोंथांमोना जिखि मावा मानो, जिखियाव थाया मानो, जायखिया गासैखौबो फुलफिल खालामजोबगोन, जोबथारनांगौ होननानै आंनिफ्राय डिमान्ड। आरो बेबायदि खालामोब्ला खिन्थु जोंनि बर' जाथिया सेरखाय बेरखाय जालांनायाव दङ, गावजों गाव एना एनि जालांनायाव दङ। दा गोबां जोंनि गहपुर हालामाव बिटिआरखौ लानानै गावजों गाव गोबां दाङाबाजि जाबोबाय। सोरबाबा बिटिआर नाङा, सोरबाबा बिटिआर नांगौ, सोरबा बिटिआर नाङिनि थाखाय बिनि न'आव हांगामा खालामहैलायलायनाय बेबायदि गोबां जाबोदों। आरो बेखौ जोङो जे गहपुरनि सानसुमैगिरि बायदि जानानै मिडिलाव जों थानानै जोङो बुजायलायनायनि गेजेरजों जोङो मोनसे समाव। दाङाबाजि जादोंब्लाबो जों गोरोबलायनानै जों दिनै एखेलगे खामानिखौ मावफिनगासिनोबो दङ, बुजायलायनानै जोङो दंगासिनो दं, जाहाथे बे घटनाया जोंनि हालामाव जाहाथे बारे बारे जाबाय थाया। बेनि थाखाय आङो बर'नि गासैबो सुक्ति सायखर खालामग्रा लिडार बिथांमोनखौ खावलायदों, जाहाथे बे प्रब्लेमखौ जोंनि गेजेराव बारे बारे खालामबाय थाया होननानै आं खावलायदों। आङो खावलायनो गोसो जादों, जों मोनसे समाव जेब्ला बिटिआरआ सुक्ति जायो, अब्ला प्रमद सारा चिफ जायो। जोङो क'क्राझाराव जोङो थांनानै जोंनि ओनसोलनि गहपुर ओनसोलाव जिथु 1989आव जे गन्दगल जादोंमोन, जोंनाव न' सावजादोंमोन, गोबां खस्थ' मोन्दोंमोन। बेफोरनि थाखाय जोङो जेब्ला सावरायहैयो, बेफोरनि थाखाय एसे नायसननो थाखाय जोङो खावलायहैयो। आरो जोंनि जिथु माने बर' मिलिटेन्ट फर्स, बर' सारेन्डार एस'सियेसन मोनसे दङ। जोङो एस'सियेसननि जानानै जों बिथांमोननो जों मोनसे एप्लिकेसन हैदोंमोन जे जोंनो अनसुंथाइ होनांगौ होननानै। बिथांमोना बेखौ जोंनो होनो होननानै रादाय होदोंमोन, नाथाय दासिमबो जेबो जोंनाव रिप्लाइ गैया। बेनिखायनो आं खावलायदोङो जे बेफोरखौबो एसे नायसनोब्ला बा बिथांमोना फैनानै इनिसिटिभ लाफैयोबा जोबोद मोजां मोनगौमोन। जोंनि गहपुर हालामाव गोबां बिदिनो सोरबाबा फिसा गोमाजाबाय, सोरबा बिफा गोमाजाबाय, सोरबा बिमा गोमाजाबाय, सोरबा बिनानाव गोमाजाबाय, गोबां बिदिनो न' बां बायदिसिना नस्थ' जाबाय। बेफोरखौ एसे नायसननानै जे बेफोरनि अनसुंथाइफोरखौ होनो जुदि राहा लामा लायोब्ला आं जोबोद गोजोनगौमोन। आं मोनसे जोंनि बर'नि आगुनि बर' मिलिटेन्ट फर्स संगठननि चेयारमेन जानानै आङो खावलायदों बिथांमोनखौ जे इनिसिटिभ लाफैनो थाखाय। आंनि खावलायहरनाया, बिथांमोननिसिम खावलायनाया बेनो।